डायलग हुआ बायदि दाने दे डायलग होदो ओरै फै खाथियाव जिराय फैलाय जिराय ओरै जिराय फै बाव मेथाइफ्रा बन्द खालामब्रा बन्द खालामा सोर माबायदि ओंख्रिखौ मोजां मोनो खोन्थादो दे आंलाय फेन्दा गुफुरखौसो मोजां मोनखायोलै गेमस्रिखौ गेमस्रिखौसो मोजां मोनो नै दे ओमफ्राय सोरनाथ' फेन्दा गुफुर ओंख्रिफोरनि गेजेराव होद आं बेखौल' मोजां मोनो रा माथो गोसोमसो गेमस्रिनि फेन्दाया नुवाखैनो खनसे दुगैनायाव गोसोम आरो गोसोमसो गेमस्रिनि फेन्दाया गोसोम नङालै गोसोम नङा गोसोम नायलाय जाबाय भिडिअ मथाथा ओङा माथो एफा मोजां मोनो आङो फेन्दाफोरखौ सोर आबु गेमस्रि फेन्दाखौ गुफुर मोनो कमेन्ट खालाम गुफुर खालाम जालायलांबाय नै सोर गुफुर नुयो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना भिडिअ खानै स्टार्ट जाबाय 53 सेकेन्ड आंथ' गोसोमसो नुयो आबु गेमस्रिनि फेन्दाखौ होद नङालै गुफुरथार आं गोसोमसो नुयो बे एम्बु बंग्लानि फेन्दा गिदिर ना बेबायदिल' गारायो एथ' हेमन्त हे जाने মই কি জানে হেমন্ত হে জানে आं बारा मोजां मोना बेखौ आं बारा मोजां मोना आं नायबाय थायोना आबो गेमस्रिखौ नायो आं नायनायालाय भिडिअ आं बिनि थाम्बनेल गासिबो बिनिखौ इउज खालामो ओमफ्राय मा होनबा बिनि फेन्दाखौ आं गुफुर नुफेराखै गोसोमसो आरोना खावलायाबो जा फावदुरनो जा मोजां खुदोंमोन खनसे जोंना ओरै मा होनोलाय मा नाममोनलाय ओरै हौवानि नामा अ लावदुमा खुदुमबाय थायो होनदां आबो गेमस्रिखौ लावदुमा बे गावनि हिनजावखौलाय खुदुमालाय ने गावनि हिनजावखौ खुदुमाबालाय सोरबा ओरैनो दोनो आंसो जानांगौमोन लावदुमनि गेजेराव लागायगौमोन नामा सामफ्रामबो खुदुमबाय थागौमोन आं खावलायाव नों लरहै आबु गेमस्रिखौ हागौमोन दा बे नै नायलाय लोगोफोर बे हायो बे एफा लरहै आबु गेमस्रिखौ खेबसे जिरायसिना दोनजाबाथाय गैलाबो बाब्राबनोबो हाला बे आरो बेनोलायनो आबु गेमस्रिखौ लाबावोनो नै खर'आव जिरायसिनजानांगौबा ग्रोबल' जागोन बिनि फेन्दाजोंना गाइसफोर आबु गेमस्रि जिरायसिनजानांगौबा फेन्दाजों जुदि जिरायसिनजानांगौबा नुनाय नङा बिनि खर'खौ मिथिबायना थ्रोबबो हाबनो हागौ आरो डाइरेक्ट खायो आरो बेनो नै एफा लरहै आबु गेमस्रिखौ हाबा लागोन नै नायलाय नों सोरखौ मोजां मोनो बेखौल' बुंदो दे खोन्थादो दे सोर माखौ मोजां मोनो आङोलाय आबो गेमस्रिखौल' बुंबायलै नों बुंदोलाय दाने सोरखौ मोजां मोनो दे खोन्थादो हालै गासिखौ मोजां मोननांगौ सोरखौ मोजां मोननाङा गासिखौबो एखे गोजासो माथो गासिखौबो मोजां मोनजोबो नै बिसोरो दा जोंनि चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामना होलादोब्रा ना मा होनो 1K थांहां जाहां जानानै दं उरा गाइसमो अननानै प्लिज सापर्ट खालामदो 1K कमप्लिट बानायना होदो बिनि उनावथ' नै 1 इयारनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार 4000 वाच टाइम कमप्लिट बानायनांगौ नालाय दा बेनि गेजेराव खालामनानै होदो 1 इयार जाखासिगोन नै जोंना बे साननैसोनि गेजेराव 1K थांगोन ना थाङा नायनोसै आरोना नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला माने सापर्ट खालामब्ला मोनगोन आरो थाबैनो ना मा होनो औ दे नोंथांमोना सापर्ट खालामदो एसे थाबैनो बर'जों बर'लाय जोंनि बुंनायखौलाय बर'फोरल'सो बुजिखायो जोंनि गुबुन राव दस्राबोथ' बुजिखाया दस्रा मानसियाथ' जोंनि बर'फ्राल'सो बुजिखायो जोंनि बुंनायफोरखौ ना मा होनो ना औ दे साबस्क्राइब खालामना होलायदो थाब सोर नायदों बे भिडिअखौ